তিনি 27 তারিখ जुलाई তিনি जों अरो আগরতলা जों दिनैयो जत TWF बाय उद्योग नाजाक सेंट्रल कमिटी बॉडी बाय ओमफ्राय दिनै जों अरो फाइमा अस्ट्रबल मानो जों जत जमायात खायो दिनै जों अरो मांमानि कारण थांखाय थांनाय मे मासनि 4 तारिखआव जेबाबे जों ससियेल मिडियायाव नुखा जे मणिपुराव जे घटनानि थैयै आबनि बागै जोंबो खादुजा ओंखाय जों नुखा जे सारा भारत सारा विश्व से अमनि थैयै जतनो खादुलायजाक ओंखाय जोंबो एक जों गुरै ओंगै जों बेलायखै अमनो सेलेंखा ओंखाय जों आबनो खादुमानि दिनै जों बान्दा खालायनायनि मसारेरि खायनानै जों दिनै दियार ओंलायजा जत TWF बयनो आरते कैसे नुगै मांखा जतनो अरो जे काम जुम जतनो कसम कामनि बागै जुम लायखाबो कसम खानो कायसा कुफुर दिनो दिनै जों कसम चुमानि कारण खांखाय जों खादुमानि दुखनि कायसा जों साइन কোনো সময় কুফুর গাंखायसिनि गोथारनि साइन जों नावो आमते हायनो कसम दिनै जों साइन नामानि खांखाय जे बुरिनि उपराव एमन जाया सित्रा जे सामुख्लायजां माने आबो जों जोंनि खादुमानि कायसा चिन्ह जों कसम जत जों लायजाते media no tam nike tiniwo जों सारिनि जरावो अरबो थाके जों आसाम सारसिनि सेंट्रल TWF मा कुथुलाय माने अबनो कारण हुके विशेष खाय सिनि मणिपुराव जे इन्सिडेंट माने विशेष के सिनि बरि रखनो लेंथि खलायै उलंग खलायै अबा हायके लाइ थांनाय 7 तारिख मे 2023 आवा हायके आसके माने क्राइम बा आसके बा बड़ जितु हनि मानो अबा हायके बरि रंग उपरो आसके मणिपुराव कैसा मेइतेइ हनि दफा थाय विशेष कैसिनि आ जागा दुइटा दफा खालाम हायके बरि रंग दालायके नेकेट खाय आमा हायके सामुसि दाखाय माने आबनि प्रतिबादे जों दिनै आस्ताबल मयदामो जों थुमलायजा सिनि TWF सेंट्रल कमिटि गै जों दिनै आबनि सिनि खादुमानि थाय दुखनांमानि खुनुमानि बिसिखौ जों दिनै मसाल मिसिन खालायलायनाय सिनि আগরতলা শহর जोंयां मरासमनि थाय सिनि वुमेन्स कलेज खालायै थाय अलखिनाल मनिखाय जों गिदिर गथाखाय कलेज समनि खालाय जों खाय अर जों फैनाय बेलायखौनो खाखामो गामि सानाय दिनैनि विशेष खाय सानामोसो मणिपुरनि जेता इन्सिडेंट जेता भायोलेंस जोंनि दंमानि गाबुको दिनै बसों पत्रिकारावबो नुगो माया माबो खारगो 30 टा गारि बर सगिरि लाइ दंगो ताई बास कतर फाइमा रखनो बर आमा हायके सगिरि मानि जों पत्र पत्रिका बिसिति जों नुगै दंगो आमने बेलायखौनो जों खाखामो तामो विशेष खाय सिनि यां नर्थ ईस्ट जे सिनि 7 स्टेट दंगो आबनि बिसिङाव विशेष के मणिपुर जागा अमा हायके आसे कतर अबा हायके 3 मास धरा अबा हायके भायोलेंस चलि दंमानि अबन आं सानामो जों सिनि जे भारत बर्षनि प्रधानमंत्री मोदी जी न आं कबंनामो जों ताय रिक्वेस्ट खायनामो जों जे अमा हायके आ मणिपुरनि जेता इन्सिडेंट दंमानि न दाक्ति खलाय मोथाखांथुं इमिडिएट आबनो आबो मथागै जागानो जों गाहाम परिबेश खालायथुं आबनि बागनि जों आ दुख प्रकाश खालायजाखो जों बरि रक बेलायखेनावबो बरि संसाराव चलाताय बरि सिनो जाति हनि मानो किन्तु अमा हायके जे बरि रंगफोरा आसके बड़ चित्र खालायखिया जों नुगै बेलायखेनो जों खायगै जों दङै मालिया आबनि बागैनो जों दिनै खादुमानि फुनुग्रानि बागै जों तयार लायजा जों मसाल मिसिल जों टाउन जों गुरि लायनाय अबा हायके जिनि त्रिपुरा हारगबो अबा हारो तांजाथु आबुनां दियायनो मुसुंगो जिनि जत विशेष के आरो मणिपुरनि मुख्यमंत्री BN सिंह नबो कयनो मुसुंगो विशेष खाय बो बाहायनो बिनारो दाक्ति खलाय आबनो स्टेप लाहातो आबनो मोथाकनांथु आबनो दाक्ति मोथागै अबा हायके सला बोरै अमा हायके बखालाय उनो दाक्ति खेनो मोथाकतो हुनै दिनै आरो मणिपुरनि जे मुख्यमंत्री दंनाय BN सिंह नबो बबगो ताई विशेष के चिनी इंडिया ने चिनी भारत बर्षनि जे प्रधानमंत्री जे नरेंद्र मोदी जी
bo abono bo hostokep khaine nungthung bo dakti khlai abono mothang nungthung hni ang tini noroni median bisingti asuk kisi chak kok khainang ko mani bisingti orono mothak hambai